खुलुमबाय लोगोफोर, दिनै 3 मे आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै, आंनि खौरांखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय आङो। जाय दासिमबो गोदानै साबस्क्राइब बानायाखै, अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बानायना होदो। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो, जाहाथे गोदान खौरांखौ थाबैनो मोननो हानाय बायदि जायो। फै जों खौरांखौ खोनासंलांनो। क'क्राझार जिल्लानि हालादल अन्थाइबारि गामिनि रहिन रायनि फिसाज्ला जगदीश्वरीआ गोमानानै दङ। बिथाङा 29 मार्चनिफ्रायनो गोमानानै दङ। बिथाङा लावलिपारा गामिनिजों थिपकाइनि हानजा जानानै फुटबल गेलेनो थांदोंमोन। बिथाङा बेनिफ्रायनो न'आव दासिमबो फैफिननो रोङाखै। न'खरनि मानसिफोरा गोबां दुखु फोरमायदों। जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बाक्साजारनि असिना बर', सुमिला बर'नि फिसाजोआ आसाम हकि हानजायाव सायख'जाबाय। बिथाङानो उन्दै बैसोआवनो बिफा थैजादों। बिथाङा 8 थाखोआव फरायनाय। बिथाङानो दा त्रिपुरा रायजोआव गेलेनो मोनसिगोन आसामनि जानानै। अब्ला भिडिअ'आ बेखिनिल'मोन। गोजोन्थों।